नै टाइमा जाहैबाय 7:30निफ्राय 3 मिनिटल' बारदों दिनै भिडिअखौ पाब्लिश खालामनो हाबाय हाबाब राजाफोर बादि मोनखालायो जे भिडिअआ अनलाइन थांबाय ओमफ्राय गोसोखौबो स्रां मोनखायो दिननि थाखाय नै कमेन्टफ्राबो माबायदि फैदों दिनैथ' थाब बोरै हगारखो आदायालाय दिनै फेनथ'वाखै नोंदाया ओमफ्राय नै जोंना सिम्पल खाना आज का सैंडविचलाय कॉर्न सैंडविच वे जोंनि गामिनि कॉर्न नङा स्वीट कॉर्न जाहैबाय अमेरिकन कॉर्न आज थोड़ा लाइट खाएंगे हम एक सैंडविच बस है ना हाँ that's it वाई नानिया जोंना बिलोगोजों गेलेहैगासिनो ओइ न' खाथियावनो गेलेगासिनो दा नयतासिम गेलेगोन बिसोर बिदिनो सानैजों लोगो मोनबाथाय आरो जेबो नांला एसे सानैनोबो रावखौबो नांखाया गेलेथों एसे जोंबो रेस्ट मोनो एखनबा एखनबा बटर डाला थोड़ा सा जिंजर गार्लिक पेस्ट थोड़ा प्याज और अभी हम डालेंगे इसमें हमारा ये सामान थोड़ा सा हरी मिर्च कैप्सिकम लिटिल बिट ऑफ टमाटो एंड देन देयर इज कॉर्न This is for tomorrow क्या That's राजमा किडनी बीन्स क्या ये फीलिंग्स है ना फिलिंग है कॉर्न सैंडविच बना रही हूँ कॉर्न सैंडविच नि फिलिंग कॉर्न सैंडविचआव मा होयो फिलिंगा बेनो बानायदों कैप्सिकम ज़्यादा फ्राई नहीं करना है 2 मिनट बस थोड़ा सा ऐसा करने से टेस्टी बनता है सिर्फ कॉर्न और कैप्सिकम मिक्स करके भर दो आज टाइम है इसलिए कर रहे हैं नहीं तो नहीं करते चलो थोड़ा सा कॉर्न डाल देता है जितना चाहिए जितना सैंडविच चाहिए उतना आई थिंक इतना काफ़ी है ठीक है थोड़ा सा पेपर और हल्का सा नमक क्योंकि चीज़ में नमक होता है That's it right That's it done आठथा जाबाय दाबो फैया जोंना नानिया गेलेबाथाय बिदिनो बावो लेंनानै लायनांसिगोन मेहेर Okay, it's time for dinner, darling. Stand up. Hey, hey. हाँ? कहाँ से लाया ये? हाँ? वो मेरा है। Properly. Wash your hands. Very good. बटर डाल दो इसमें थोड़ा सा हाँ इसमें डाल दो हाँ माँ जाने मजा मुझे बटर इधर बैठो सिट बैठो रखो इधर I'll get spoon for you नहीं बटर को मार जाइए ऐसे बटर खाता है कोई क्या बनाया इन्होंने डॉली के घर पर काइट बनाया हाँ इसके पास पेपर है ब्लू पेपर हम सीजर के साथ काट सकते हैं फिर हम ऐसा फोल्ड करके हम ऐसा चिपका सकते हैं गम के साथ हाँ मैंने गम लगाया फिर चिपका दिया संडे को बनाएंगे हम भी घर पे किसके घर पे इनू के घर पे नहीं आपको मालूम है आपको राउंड चाहिए आपको उसके लिए ओके पापा पेपर लेके आएगा काइट बनाने के लिए सिलावरायदों ना उरायाखै फालाय उन्दैयाव हाबाब जोंसो गामियाव बिराद सिलावरायोमोन गोदो जाहाथे देसे ओमफ्राय नुजाफिनगोन दसेनि उनाव जायनि जाहैबाय जोंना कॉर्न सैंडविच क्या Butter? Yes, and yeah. Butter नहीं है, सॉस है, खाओ। क्या है? मेरा मार्बल से पूजा कर रही है। जाम्बी। chekelé नै बिनि एनार्जिजों कप अप खालामनो हायालै
नानिया केक काटिं खालामनो न'नि थाखाय जानो बिहरदोंमोन हैप्पी बर्थडे होननानै आसिला होख्लायगासिनो नायगोन ड्रेसखौ बयखौबो गानहोजोबबाय ये तो अंदर चला गया टोपी के अंदर ये टोपी नहीं है चलो मेहर काटो बनाना केक मोनजाबायलै जोंहा बनाना केक तू नायदो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नानिया उन्दुगासिनो दाबो नै बेरेफुंजानि जोंना केक मोनजाबाय ओमफ्राय ब्रेड दङ एसे दिनै 12थानि सिगां दै गैयालै जोंना दै लायनांगौ लिफ्टआबो गाज्रि जानानै दं बेखौ 3 माला थिखोनांगौआ 3 माला दं नङा 4 माला थिखोनांगौ बेसमेन्टनिफ्राय थिखोनांगौ होमबा सानना नायदो जारला जासिगोनलै डेलिभारि बय गैया मा गैया साहा लोंगोरदिनि दे नानिया दाबो उन्दुगासिनो इम्पर्टेन्ट थिंआ बे नङा कि नोंथाङा जेसेबां स्ल' थाङो इम्पर्टेन्ट थिंआ बेनो जाहैबाय कि नोंथाङा स्टप जाया विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै नानियाबो सिखारबाय जागासिनो आसोला गावनि खायद'खौ दिनै ओमफ्राय नोमबाजै नानि मिटिं जालायबाय न'आबो साफ साफाय जागासिनो थौलै रायजोफोर एसे दै लायगोरदिनि अफिसनि खामानिबो दंना सारि माला दै थिखोनांगौआ जारलालै नानिया खारथालांबाय आसोला लोगोजों गेलेनो होननानै नायनि गेलेथोंसै दे एसे खामानि मावदिनि 1 मिनट क्या बनाया तूने बाबो ये क्या है बाबो मटर बाबो मीन्स पापा मेरे को मार्कर चाहिए मांगरे बुरी माइंक्रे राजमा और राइस छाछ हो गया आंनि ओंख्रिखौ मालाबाबो खोन्थाया बे आंना सनै दङ नैलै रायजोफोर मोनजालायबाय जोंहा दिनै जाहैबाय स्पेशला राजमा चावल और क्या है छाछ नैलै जागोन दिनै गाज्रि दामोनसै नै जोंना आसोलफ्रा फारौआ आदारखौ जानो मोनासैलै अखा हानानै नै अखा हालायबाय बेसाराफोर जालांनो हायासै उन्दुथोंसै बे खोथाखौ नोंथांमोना जों बिराद आगोलावनो शेयार खालामनो लुगैदोंमोन आं कि कर्परेट वर्ल्डआव हाबोबा मा खोथाखौ गोसोआव लाखिनांगौ बेसिकली मोनथाम पॉइंट्स फर्स्टनो जाहैबाय जुदि नोंथाङा कर्परेट वर्ल्डआव हाबोबा गोसोआव लाखि कि बाव बिराद खामानि दं देयर्स हेवी वर्कलोड बे नोंनाव फैखागोन खामानिया ओमफ्राय सेकेंड पॉइंटआनो जाहैबाय मेंटल प्रेशर नोंनाव मेंटल प्रेशर थागोन कि नोंथाङा नोंनि अफिसनि उनावबो एसे थानानै खामानिखौ फोजोबनानै थांथों बे 9 to 6 शिफ्ट जे बुङो बेफोर खालि पेपार्सआवल' थायो खिन्थु बिनि अनगायैबो नोंथाङा एखनबा नोंनि शिफ्टखौ नोङो एसे एक्सटेन्ड खालामनो बयबो कम्पानिया लुगैगोन थर्डआनो जाहैबाय स्ट्रिक्ट डेडलाइन्स जुदि नोंथाङा मोनसे प्रजेक्ट मोनोबा बे प्रजेक्टखौ कमप्लिट खालामनो थाखाय मोनसे टाइमलाइन होगोन नोंनो विदिन दैट टाइमलाइन नोंथाङा बेखौ कमप्लिट खालामनांगोन नों स्ट्रेच खालामो ना मायो बे नोंनि उपराव खिन्थु प्रजेक्टआ जुदि क्लाइन्टनाव मोनसे डेटआव थांनांगौबा बे डेटआव थांथारनांगोन जेरैब्लाबो बेफोरनि अनगायैबो देयर आर आदार पॉइंट्स दैट नोंथाङा गोसोआव लाखिनांगौ जुदि कर्परेटआव हाबोबा नोंथाङा मालायखौ रेसपेक्ट खालामनो सोलोंनांगोन वर्क प्लेसआव प्लास
नोंथाङा स्ट्रिट स्मार्ट जानांगोन जुदि नोंनाव खामानि एडिशनेल फैबाय बायोबा आं बेखौ टाइमाव बोरै कमप्लिट खालामनो हागोन लार्न टु से नो बेखौ नोंथाङा सोलोंनांगोन जुदि नोंना डेडलाइना मोनसे प्रजेक्टनि थाखाय दङबा ओमफ्राय नों बाव बिराद बिजिबा गोदान प्रजेक्ट नोंनि मेनेजारा होबाय बायनो नागिरोबा नोंनो एडिशनेल नों बेखौ बोरै पलाइटलि नो होनगोन बेखौ सोलोंनांगोन ओमफ्राय लास्ट पइन्टआनो जाहैबाय जुदि नोंनि मेनेजारा नोंखौ फिडबेक होबाय बायोबा प्लास सोरबा लिडार्सफ्रा नोंखौ क्रिटिसाइज खालामोबा नोंनि प्रजेक्टखौ नोंनि खामानिखौ नोंथाङा बेखौ पजिटिभलि लानो सोलोंनांगोन दा बेफोर पइन्ट्सखौ आं नोंथांमोनहाजों शेयार खालामनाया खालि नोंथांमोनहाखौ प्रिपेयार खालामनो थाखायल' जुदि नोंथांमोनहा हाबबाय बायोबा माबायदि एनभायरनमेन्टआव नोंसोर हाबगोन बेखौ गोसोआव जेब्लाबो लाखि होमबा नोंथाङा जेबो प्रब्लेम जानाय नङा आं आंनि निजा मेगनजोंनो नुबोबाय माखासे लोगोफोरखौ कि फुल एन्टुजों बिसोर कर्परेट वर्ल्डआव हाबो ओमफ्राय बोसोरसे बोसोरनि मावनायनि उनाव बिसोर थांफिनो हयथ' बिसोरना दस्रा खारनबो जानो हागौ खिन्थु जुदि नोंथाङा नोंनि एक्सपेक्टेशन्सखौ राइटलि सेट खालामनानै हाबाबा कर्परेट वर्ल्डआव नोंथाङा एसे दुखुबो मोननो हागौ गेजेराव गारनोबो हागौ ओंखायनो बेफोरबायदि पइन्ट्सखौ आं दिनै शेयार खालामनो लुगैदोंमोन जुदि नोंथाङा हाबबाय बायोबा बेफोर खोथाखौ बेफोर पइन्ट्सफोरखौ नोंसोर गोसोआव लाखिथार बाद बाखि नोंसिनि उपरावसै ओमफ्राय नोमबाजैना मिटिं जागासिनो दांलै दाबो साहाखौ माला मोनलोंगोनथाय कब मिलेगा रे चाय बुरी नानिया नै उन्दुगासिनो जोंना अय सिखारबाय नामा नायनि उन्दुदों डिस्टार्ब खालामला दे गुड मर्निं बेबी नै नानिया जोंना सिखारबाय आये खौहाय मोनामबाय इधर देखो हाय बोलो सबको हाय बोरै दं मोजां ने नानिया सिखारबाय ओमफ्राय मा डलिजों गेलेनो गेलेनो मोनबाथाय जेबो नांला बिसोरनो नै जाहा फाइनलि साहा मोनलोंथारसिगोन काड़ा क्या ये काड़ा दे लोगोफोर जुदि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye बंद कर दो